खुलुमबाय इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि बोसोन बिजाबनि 28 बालाबनि 6 सिरियावहाय जोंखौ बुंदों हावरिया आरो धोरोमिया जानाया धोनि जानानै अधोरोमिया जानायनिख्रुइ साबसिन होननानै बुंदों। बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों दिनै बेखौनो सोलोंनो हायो। जों दिनै संसाराव मानसि हिसाबै जोनोम मोननायखाय जोङो हावरिया जानायखाय जोङो गावखौनो गोबां दुखु खालामो। नाथाय जायफ्रानोखि हावरियाब्लाबो धोरोमिया नैबेबायदि मानसिखौ इसोरा माबायदि अनो नैबेयाव जों मिथिनो हायो। आरो दिनै संसाराव धोनि जानानै जायफ्रानोखि अधोरोमियाफोर इसोरनि बायख' बायदि बिनि बाथ्रा बायदि बिनि बोसोन बायदि सोलिया, संसारनिल' धोनखौ लानानै दुगा जानानै संसारनिल' मोदोमनिल' धोनि जानानै इसोरनि बायख'नि बाहेरा एबा अधोरोमिया जीवन जापन खुंनायनिख्रुइ नोङो हावरिया आरो धोरोमिया जानाया साबसिन होननानै बुंदों। बेनिखायनो संसाराव थांनानै थानायाव नों मोदोमनि थाखायल' दिनै धोनिखौ नागिरालासिनो इसोरनियाव नों संसारनि हावरिया जानानैबो धोरोमिया जानाया इसोरजों बाख्नाय जानायसिन होनना बुंदों। इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आमेन। गोजोन्थों।